Nama yo ada Pristine Mega Logistic Private Limited nih. Main nama nih National Highway Portland. Oरै थांबोला क'क्राझार बङाइगाव, ओरै थांबोला गुवाहाटी, ओरै हाबबोला केन्टिनार लड खालामग्रा जायगा। बे आनन्द धाबा एन्ड फेमिलि रेस्टुरेन्ट खाथियावनो दङ बिदिनो धाबाया। बायाटा केन्टिनार लड खालामग्रा जायगा नै बेखिनिया सब लड खालि गासिबो दङ इयाव। आंनि गारिया ओरैनो माबायदि बारा माबा गैया इयाव दाब्बाया। आमिनगाव हाइस नागिरना मोनगलाया, जाबखो जाबखो थायो आमिनगाव। नै केरेङा दिखांना दोनखादों न'खौ मोनसे दाब्बा नै माबायदि केरेङा इयो नै ओइनो मोनसे केरें गारिया माबायदि सेस दाब्बा दाब्बा फाटाफाटि। दाब्बा दिखांग्रा केरेङा नै माबायदि देन्जार खाट्रा नुखायो। टायाराबो गिदिर गिदिरथार। ini kayak berayot ini udah gitu soalnya baca sih gate nya fish view